আগেও বাহাইনো आं खोनागासिनो तीन बनि गारियाव तक जाखा दुइनि गारियाव माने अबन एक सिंसारनि एक तामसाने नियम हाइन थांखा जेबरक काहाम जेबरक कुबुई आबनखौ नायचंबो हामियानो गोबां सिंसाराव किन्तु फियाबा जों आं पार्टीनि सायाव मासानाय दिनै बे टिप्रा मथानि अबर मासानाय जों हामजां माबाय मा फुन्दुंनाय तामके जों बिहास खायो दिनै महाराज बिहास खायो जों जत' बाय हामजांलाय मा दंलायनाय जुदि बरक जोंनाव अमाय खायखांके जों बरनाव दिनै हामजां माबाय बरनाव जों मा फेरावनाय आं खागाव अ एलाकानि बरक दं अर कमलपुर साब डिभिजन सुरुमा कन्स्टिटुएन्सि अर जतन मिक्स पपुलेशन दङ टिप्रासा दङ वानसा दङ अर मुस्लिम दङ निनि साहा बागानि दङ आदिबासि दङ जतन आं कयनाय जाहाथे जों अर शान्ति शृंखला बजाय मानारनाय दिनै हामजांनो बिसिं दै जों बरनाव मा फुन्दुंनाय मनिमा आं कयनाय जत' आनि वारियारनो टिप्रा मथानफोरनो जाहाथे अ एलाकायाव शान्ति दंना बागै जों बरनाव मा फुन्दुंनाय टिप्रा मथानि सिमि आनु खुंगो बाहाय जबा जरो आबो जों सालायनाय दिनै सरकारनि बिसिं दै दिनै एडिसि एडमिनिस्ट्रेसन जोंबो सुबामा प्लास दिनै पार्टीनि अनगायै जोंबो सुबामा सुबामा जों सालायनाय इमिडियेटलि जों बर'नि हेल्प खायनाय अबो जों सालायगोन आं जेरै दिनै आं बगराय कक सालायहोगा फुंगो अ इमिडियेट थांनि हिसाबै जे मानसिया जों बर'नि सुबानाय अबयस्सै दै दिनै अमन जों 2023 अन फार्स्ट दिनै मार्टियार्स ओंखा जों खागागो बहाय बरक दिनै असि दिनै कर्मी काहाम वार्कार बनो दिनै बै बरक सित्रराव बनो बुथारका अब मार्डार अब कोनो अब या एक्सिडेंट या जों अब प्रमाण माखा अब बागै आं पुलिस प्रशासन सानाय जाहाथे द काल्प्रिट शुड बी बुक एंड हैव टू बी vigorous punishment. Thank you.